माजबाद दखरा हाग्रा बिफाना सालान गैयालासिनो बाला रोगानाय गंब्रै दाम्फार आरो बाथामजों बुंफबनाय गंसे बलेर' पिकआप हमदों। आयेन बेरेखा बाला अन्थाइ फालांगि खालामनाय बाला माफिय आरो आयेन बेरेखा बाथाम माफियाफोरनि थाखाय माजबाद दखरा हाग्रा बिफाना गोजोन गैयै जादों। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिबानगिरि मुस्ताफा आली अहमदनि बिथोनाव माजबाद दखरा हाग्रा बिफाननि रेन्जार जगदीश बसुमतारी आरो बिट बिबानगिरि मन्टु बर'जों लोगोसे हाग्रा मावफारियानि मोनसे हान्जाया जिल्लानि अरां रुफालामानि बक्सबारि आरो रौता ओनसोलाव सालान गैयालासिनो आयेन बेरेखा दाम्फारनि हेंथायै गोख्रों हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव अरांनि रुफालामानि बक्सबारिनिफ्राय AS25 FC 5286 AS13C 8535 आरो रौता ओनसोलनिफ्राय AS27C 8256 आरो AS01RC 7754 नम्बरनि गंब्रै सालान गैयालासिनो आयेन बेरेखायै बाला रोगाबाय थानाय थासारियाव हाग्रा मावफारिफोरा दाम्फारफोरखौ हमनो हायो। उनाव हाग्रा बिफाना हमनाय दाम्फारफोरखौ माजबाद दखरा हाग्रा बिफाननि मावखुलियाव लानानै थाङो। गुबुन फारसेथिं थांनाय हराव हाग्रा बिफाननि गुबुन मोनसे सिग्रोमनाय हाबाफारियाव अरांनि रुफालामानि दलनि बस्तिनिफ्राय बाथामजों बुंफबनाय AS12CC 2335 नम्बरनि गंसे बलेर' पिकआप गारिखौ हमनानै हाग्रा बिफाननि मावखुलिसिम लाना थाङो। हाग्रा बिफाना हमनो हानाय बाथामनि बेसेना गासै 2 लाख रां जागोन होननानै बिट बिबानगिरि मिन्टु बर'आ मिथिहोदों।